दुलाराय बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजा बिथांमोनखौबो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय। दा गोबाव सम गेप थानानै बुंनो थाङोब्ला 3.5 माससो गेप थानानै आं दिनै ससियेल मिडियायाव ओंखारफिननाय जाबाय दिनै। दा आंनि गेप थानायनि गोबां जाहोनफोर दङ। आङो थांनाय इलेक्सननि उनावहाय माखासे देहायारि उसुबिदा आंहा जानानै दंमोन आरो अपारेशनबो जादों। दा बे हिसाबै आङो प्राय 2.5 मासनि बारा 3 मासखौ रेस्टआव थाबाय। बिनि गेजेरावनो जोंहा बिटिसि ओनसोलाव बिटिसिआव गोबां जाथाय जानानै थांबाय, गिदिर गिदिर दावराव दावसिबो जानानै थांबाय। 6 जनगोष्ठीखौ एसटि होनाय होयिखौ लानानै हाग्रामा महिलारिनि सायाव गोबां माने आक्रमण खालामनाय जाहैबाय, बिथांखौ सोंखारिनाय जाहैबाय। लोगोसे बेखौ लानानैनो बिटिसि सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि अफिसफोरखौ बुख्रुब बुख्राब खालामनाय जाबाय, बुफाय बुसि खालामनाय जाबाय। आरो 125 एमेन्डमेन्टखौ लानानै गोबां माने सोंखारिलायनाय जाबाय। मानो 125 एमेन्डमेन्टखौ मानो लाबोआ, बेफोरबायदि धरनखौ लानानै। दा जाय हक, आङो बे समाव गासिखौबो आङो ससियेल मिडियायाव आङो नायदों, नाथाय आङो बाहागो लानो हायाखै। मानोना बे समाव आंहा देहाया उसुबिदामोन। दा आङो देहाया एसे मोजां जाबोबाय। दा दिनैहाय आङो देहा सुस्थ' जानाय लोगो लोगो माने दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे आंनि गोसोनि साननाय हनायफोरखौ फोरमायनो बा बुंफ्रुसारनो होननानै आङो दिनै नुजाथिनाय जाबाय। रायजोफोर, गोरोन्थि जायोबा नोंथांमोनाव आं निमाहा बियो जे दिनै आंनि गोसोआ एसे रंजाखांदों, माने मोजां मोनदों आरो। माब्रै मोजां मोनदों? जोंहा एमएलए इलेक्सन फैगासिनो दङ। दा गुबुन गुबुन पार्टिफ्रा बयबो गावबा गाव केन्डिडेटसार लिस्टखौ होबाय, केन्डिडेटनि लिस्टखौ होबाय। दा आंनि बांसिन रंजानाय मोननायखौ आं फोरमायनो सानदों जे जोंनि बिटिसिनि क'क्राझार जेनाखि समष्टि, बे क'क्राझार समष्टिखौ जोंनि मानाव गेदेर जोंनि मानिजाथाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा 36 बोसोर 36 इयार्स बिथाङा लानानै दंमोन। नाथाय बिथाङा दा बिथांनि देहाया बैसोआ बारा जानायलाय बिथाङा फिजिकेलि फिटनेसा हयथ' खम जाबाय। दा बे 36 बोसोराव बिथांनि बे क'क्राझार समष्टिखौ गुबुन रावबो मानसिया दाबि खालामनो बेनो साहस मोनाखैमोन। नाथाय देग्लायनि दिनाव जोङो नुनो मोनबाय जे 7-8 बोसोरनिफ्रायनो क'क्राझार समष्टिनि केन्डिडेटखौ गोदान होनांगौ होननानै गोबां रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन, सिं लुबैदोंमोन, गावजों गाव रायलायनायाव बुंलायदोंमोन। नाथाय रावबो बेखौ सिगाङाव बुंनो हायाखैमोन, गोदान केन्डिडेट होनांगौ होननानै डिमान्ड होनो हायाखैमोन। नाथाय एबार जोबोद माने गोजोनथाव आरो रंजानायनि बाथ्रा, जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा दिनै टिकेट बिनानै बिथाङा मोनफुंनो हाबाय। दा बिथांनि मोनफुंनायाव रायजो राजाजों लोगोसे आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बे क'क्राझार समष्टिया थांनाय बारावबो जुदि गोदान केन्डिडेट होयोमोनब्ला हयथ' लरेन्स इस्लारि बिथाङा इउपिपिएलनिफ्राय देरहानांगौआ बिराद कठिन जागौमोन। नाथाय जिहेतुकि फुराना केन्डिडेटखौ प्रमिला बायद'खौ होनाय जाबाय, नंखायनो थांनाय बाराव बिथाङा उथ्रिसारनो हायाखिसै। दा बे हिसाबै देग्लायबो बिथाङा बिबावदोंमोन, नाथाय बेखौ होआखिसै। दा जोंनि मानाव गेदेर बिपिएफ पार्टिनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि सार बिथां, लोगोसे पिएमबिनि सोद्रोमा बिथां, आङो बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय साबायखर बावदों। बिथांमोनहा जे सेउलि महिलारि बायद'खौ देग्लाय प्रमिलानि जायगायाव जे टिकेट होबाय, बियो सारा बिटिसि बासि ओनसोलनि आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय, बर' हारिनि थाखाय बेयो गिदिर मोनसे मोजां खबर, मोजां मोनसे परिबेस दिनै फैदों।
दिनै शिवली महिलारि बायद'नि नाम खोनानाय लोगो लोगोनो गोदान केन्डिडेट मोननाय लोगो लोगोनो बिटिसि ओनसोलनि रायजो राजा बिपिएफनि जेसेबां कर्मकर्ता दं साफ्रोमबो रंजाखांनाय मोनदों मानोना गोदान बा परिबर्तनखौ लुबैबायमोन दा बेजों लोगोसे आंहाबो गोसोआव जोबोद रंजाखांनाय गोजोननाय फैदों आरो नंखायनो आङो देहा दुरबलबाबो दाबो माने एसे बुंथारनोसै होननानै बुंनाय जाबाय रायजोफोर सेवली ब्रह्म महिलारि मेडामा सासे उपयुक्त सासे फिटेस्ट सासे केन्डिडेट बिथांनि एडुकेशन क्वालिफिकेशनाबो जोबोद मोजां हाइलि क्वालिफाइड आरो बिथांनि स्पिकिं पावार राइटिं पावार आरो बिथांनि जे दासान्दि फंनैसो ससियेल मिडियायाव जाफोर ओंखारदों बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो फ्राय जुक्ति गोनां जायो आरो बे हिसाबै यां एन्ड एनार्जेटिक बैसो थानाय सासे स्ट्रं माने मेन्टेलिटिनि मानसि सासे टप इन्टेलेक्चुएल मानसि दिनै क'क्राझार समस्तियाव बिपिएफ हान्जानि केन्डिडेट जानायाव बयबो रायजो राजानो निस्सय रंजादों आरो गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे आंबो आंनि गोजोननायखौ फोरमायो आरो आं मिजिंथियो बिथांनि जेनाखि पार्सनेलिटि बिथांनि जेनाखि क्वालिफिकेशन बिथांनि जे क्वालिटि बिथांनि जे स्पिकिं पावार बिथांनि जे एनालाइसिस बेखौ नायोबा निस्सय बिथाङा रायजोनि गोसोखौ निस्सय बोनो हागोन आरो बिथाङा गोबां भटआव देरहासार जानो हागोन आरो बे देरहासार जानाया बिपिएफनि थाखाय बिटिसि बासि रायजोनि थाखाय माने जोबोद गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा होननानै आं सानो जुदि बिथांखौ होआलासिनो गुबुनखौ होयोमोनब्ला बिपिएफआ माने शिवली महिलारि मेडामा जेसेबां भट मोनगोन हयथ' गुबुना मोननांगौआ थान जागौमोन दा फारसेथिं हाग्रामा महिलारि सारनि फिल्ड आरो फारसेथिं गावनि जेनाखि दक्षता क्वालिफिकेशन क्वालिटि इफिसियेन्सि बे मोननैजों निस्सय बिथाङा गोबां भट मोननानै देरहासार निस्सय जानो हागोन दा बे जोंनि गोजोनथाव बाथ्रा होननानै आं सानो आरो नंखायनो आं दिनै बिथांखौ बरायबाय आरो बिथाङा जाहाथे देरहासार जायो बिनि थाखाय आङो आशीर्बाद होबाय।